गोजोनथाव खौरां गरेस्वराव सानै लेखा गोरों सुबुङा गोदान हटेल बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वराव दिनै जुति हटेल एन्ड मुंनि गंसे गोदान हटेल बेखेवो। बे हटेलखौ बेखेवना होयो गरेस्वर जौसिन फरायसालिनि आजिरा मोननाय गोरायुं महिधर बर'आ। सेगाराम बर' आरो रजनी बर'आ MA पास खालामनानैबाबो साख्रिनि लामा लायालासेनो बेबादि हटेल खुलिना गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे मोजां आदार मोनजाहोनायनिबो बाथ्रा बुङो। आरो बे हटेलाव गाहायै बर'नि जानाय लोंनाय लोगोसे बेदर सावनाय बायदि मोनजागोन होनना फोरमायथिदों बिगोमा बिथांमोना। जायगानि रायजो राजाफोराबो बेबायदि जौगा थाखोनि हटेल खुलिनायखौ गोजोननाय फोरमायो। बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय जे बेयाव जे फैनानै जोंनि बे हटेलखौ बेबायदि रिपर्ट लाफैनायनि थाखाय। जों नैबे गरेस्वर बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे गरेस्वराव जों मोनसे गोदानै जुति हटेल एन्ड रेस्टुरेन्ट होननाय मोनसे खुलिदों। बेवहाय आंनिनो लोगो नै रजनी बर' जों सानैबो मास्टार डिग्री खालामखांनानै MA पास खालामनानै जे जों साखरि बाखरिखौल' सानना थायालासिनो जों बेबायदि गरेस्वराव मोनसे बिजनेसजोंबो जे मानसि जानो हायो आरो लोगोसेनो जोङो हटेल खुलिनानै बे खाथि खालानि बा गुबुन मानसिफोरखौबो जोङो जोंनि बे हटेलाव एमप्लयि हिसाबै जोङो बिसोरखौ एंगेज खालामना लानाय हिसाबै जोङो हटेलखौ खुलिनो लानाय जादों आरो बेवहाय जोंहा बर'निनो स्पेशल बर'नि माने जोंहा स्पेशल फुड माबाफोरा आइटेम्सफोरा थाजोबगोन जे बेवहाय जेरै दाउ सावनाय आरो बे मटका साय आरो अनला थाइगिर ना बेफोरबायदि मोजां जोंहा ट्रेडिशनेल फुड आइटेम्सफोरा थागोन आरो जों हानायमानि सानैबो माने मोजांनिख्रुइ मोजां माने खाद्यखौ होनो होननानै जों थांखि लादों आरो लोगोसेनो जों स्मकि फ्लेभार मिट बेखौबो जों लाफानाय जादों। जों गरेस्वराव जिबायदि हटेलफोर दङ बेफोरनिख्रुइ जों एसेबाबो डिफारेन्टखौ खालामगोन आरो जोङो बुंनाय बायदि जायो जे बहुद सिगांनिफ्रायनो बेखौ साननानै दङमोन जे गरेस्वराव बेबायदि मोनसे हटेलनि गोनांथि जादों। जों बहुद अनुभब खालामबोदोंमोन आरो जे आलासि फैबा माबा गोजाननिफ्राय मानसि फैबा जों जाहोनो हानाय मोजां हटेल फेसिलिटि हटेल जोंहा गैयामोन। मालाबा जोंनो बिदि फेस खालामोमोन आरो जोंनि लोगोफोरखौ जों जाहोनो हायामोन मोजां। जों बहुद जायगा गिदिंबाय जों गुवाहाटि इउनिभारसिटियाव फरायनाय क'क्राझार इउनिभारसिटिनि बिथाङाबो फरायनाय MA फरायनाय जोङो बेफोराव नुनानै बहुत मोजां हटेलफोरखौ नुयो साफा डिसिप्लिन एकदम स्टेन्डार्ड हटेल आरो जि आइटेम नांगौ मोनजोबनाय हटेलफोरखौ नुयो। दा जोंनि गरेस्वराव बेफोरबायदि गैया। दा बेनिखाय जों सानबाय मा जे बेफोरबायदि हटेल जों गंसे खुलिनानै होनो हायोब्ला जों सानैया निस्सय जोंहा गरेस्वरनि मानसिफ्राबो आलासि लाना फैबा माबा गोजाननिफ्राय मानसि फैबा बेवहाय जाहोनो हागोन मागोन मोजां फेसिलिटिनि हटेलखौ मोनगोन हिसाबै जों थांखि लानानै जों खुलिबाय। साखरि बाख्रिखौल' सानना थायालासिनो बेफोरखौ जों सानबाय आरो जोङो बे दानि बुंनाय बायदिनो आङो खाथि खालानि मानसिफोरखौ जों एमप्लयि हिसाबैबो लाबाय बिसोरखौबो एंगेज खालामना दोनबाय जोंनि हटेलावनो। बेबायदि थांखियै जोङो हटेलखौ खुलिनो लानाय जादों आरो दा हिसाबै नोंथांमोननि स्पेशेलि जेथु खाना स्पेशेल खाना हिसाबै जों नायोब्ला स्मकि फ्लेभार मिट बेवहाय जोंहा अनला खारै अनला दाउ नारजि अमा बेफोरबायदि थागोन आरो साया मटका सा होननाय बेफोरखौ जों माने बेफोरखौ गुबुन स्टेटआवसो खोनायोमोन मटका सा होननायफोरखौ जों दिनै बेवहायनो गरेस्वरावनो होनो होननानै जों आखायाव लाबाय जाहाथे जों आरो जों नाजागोनबो आरो होखागोनबो जों बेखौ जोङो खालामदों आरो क्वालिटि फुड आइटेम्सखौ होगोन आरो जों जे नारजि अमा बेफोरबायदि थागोन आरो जोंहा बे मा होननानै बुङो खुसिया थागोन बोथोरनि मैगंफोर थागोन जेरै थाइगिरदो ना जेरैहाय जोङो पालें थागोन पालेंदो ना बेफोरबायदि थागोन सबाय अमा बेदर सबाय दाउ बेफोरबायदि फुरा लकेल आरो माने ट्रेडिशनेल फुड आइटेम्सफोरजोंनो बेफोर थाजोबगोन आरो जेनेबा जाय बिथांमोना जाग्रा बिदि मोनजागोन कास्टमारा बायगिरिफ्रा जागिरि बिथांमोना माने जिबायदि नागिरो बेबायदि फुडखौ मोनजोबगोन आरो बोथोरनि मैगंफोरखौ बोथोरनि मोनगोन आरो बे जाबायदि मैगं दा सोलिबाय दं बोथोराव बेफोरखौ मोनगोन जों बेफोरखौ लाखिजोबगोन आरो
स्पेसियेलि जोंहा बे हिसाबैनो माटका साखौ लादो बेनिफ्राय आरो स्मकि फ्लेभार मिट लादो आरो जाहाथे बे स्मकि माबा फैनाय आरो फ्लेभार फैनाय आरो बेखौ लादो आरो जों नोंथांमोना बेहाय फास्ट फुड आइटेम लादो प्रथमावनो जोङो बे जानाय ओंखाम थाबाय आरो लोगोसेनो जोंहा फास्ट फुड थाबाय बाखि बे चावमिनफ्रा थाबाय भेज रलफ्रा थाबाय आरो लोगोसेनो माटका सा बे मोनथामबो थागोन आरो ओंखाम फास्ट फुड बेनिफ्राय आरो बे माटका सा बे मोनथामबो थागोन आरो नांगौ बायदि मोनजोबगोन आरो जोंनि बे हटेलाव स' आं बे मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायहरनो लुगैयो गरेस्वरनि गासै एरियानि मानसिफोरजों बा लोगो जाय मिडिया नायगिरि बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुगैयो जे जोंनि बे हटेलाव खेबसेसो फैनानै नाय अब्लानो गम मोनगोन आरो जों माने लकेसना जाबाय बे बगामाथि रड गरेस्वर बेयावनो आरो मेन रडआवनो खा आरो बेयावनो मोनगोन आरो सानजा नांजाबनानै दङ आरो मेन रडआवनो नांजाबखानाय एसके मार्टनि गाहायावनो आरो आङो बे गोदानै जे बेखेवनाय हटेल जुथि हटेल आरो रेस्टुरेन्ट बेनि बिगोमा रजनि बर' आरो ओमफ्राय सेगा बर'खौ गिबि गिबियावनो आङो साबायखर होदों मानोना बिथांमोना दासिमबो साख्रि बाख्रि मोनाखै आरो साख्रि बाख्रि मोनि हिसाबैहा हटेल जेनिखि उद्योग बे उद्योगनि गेजेरजों गावसोरनि जायनाखि जिउ खुंनायनि लामा बे लामाखौ दिहुननो नाजादों बे जोबोर साबायखर होथावना आरो बाख्नायथावना आरो आसा फारिदों बे हटेलनि गेजेरजोंहा जोंनि गरेस्वर ओनसोलावहा जिहेथु मोजां जानायनि जेनाखि खाबु बे खाबुखौ होनो हागोन होननानै आं सानदों बेनि बादैबो गुबुन गुबुन बेबायदिनो सोरबा गोजाननिफ्राय फैबाथाय मोजां जाहाथे लोंनायनि बेब'स्थाखौ खालामनो हायो जाहोनायनि बेब'स्थाखौ खालामनो हायो बेखौ गावसोरनि रांखान्थियारि मदद मोननाय लोगोसे जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि गोनांथि बे गोनांथिफोरखौ सुफुंनो हानायावहा मोनसे मैखोम बाहागो लानो हागोन होननानै आं आसा फारिदों आरो बेबायदि जुदि हटेल उद्योग खुलिनायनि गेजेरजोंहा गुबुन गुबुनफ्राबो मोनसे थुलुंगा मोनगोन होननानै आं सानो आरो इयुनावहा बे हटेला जाहाथे मोजाङै मोजां सोलिलाङो आं बिनि थाखायहा आनान गसाइनि खाथियाव आं आर'ज गाबदों आरो बिसोरबो जाहाथे मोजाङै गोसो होनानैहा जोंनि जायफोर कास्टमारफोरा जाबाय जोंनि गसाइ जायखौ जोङो मोजाङै बाहायनायनि गेजेरजोंहा बिसोरखौ आरो बारासिन बारा बिनि जायनाखि हटेल बा रेस्टुरेन्टनि जेनाखि मोजां माबाखौ मा होनना बुंनो बाख्नायथावना हाबाफारिखौ जुदि लानो हायोब्ला माने बे हटेलनि माबाया मोजां जागोन जौगागोन आरो इयुनावहा बेबायदिनो आरो गुबुनफ्राबो हटेल खुलिनायनि थाखाय थुलुंगा मोनगोन आरो गावसोरनि साख्रियाल' गिदिर बाथ्रा नङा बेबायदि उद्योग खुलिनायनि गेजेरजों गाव हटेल उद्योग बा गुबुन गुबुन उद्योग खुलिनायनि गेजेरजों गावनि रांखान्थियारि माबाखौ मदद होनो हायो फोलेरखौ सालायनो हायो गावखौबो सालायनो हायो आरो बिनिफ्राय जोंनि समाजनि गुबुन गुबुन जे आंखाल बे आंखालखौबो सुफुंनायावहा मोनसे मैखोम बाहागो लानो हायो आरो बेखौनो बुंबाय आरो आसा फारिदों इयुनावहा मोजाङै सोलिगोन बे हटेला आरो बयबो रायजो राजाफ्रा मदद होगोन बयबो फैगोन बेयाव लैहोर फैनानैहा जाफैगोन जोंनि जिहेथु साख्रि मोनै सानै सेंग्राया बे उद्योगखौ लादों आरो बे उद्योगखौ बिसोरखौ थुलुंगा होनायनि थाखाय जाहाथे बयबो मदद होफैयो बेनि थाखाय आं बयबो रायजो राजानो खावलायदों आरो मोजां मोनग्राफोरनिसिम खावलायदों आरो